गिबियावनो खुलुमबाय। दिनै दुलाराय बर' हारिमु आफादनि 33थि बोसोरसालिया बे गायसनथि सान आरो बेखौ दिनै जोङो क'क्राझारनि नैबे दुलाराय बर' हारिमु आफादनि गाहाय मावख' बिनि लांगोनायाव लानाय जादों। बेखौ बानजायदों दुलाराय बर' हारिमु आफादजों लोगोसे क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफाद आरो बेखौ दिनै जोङो जोबोद गाजा गोमजायै फालिनो खाबु मोनबाय। बेनि थाखाय आङो जोंनि दुलाराय बर' हारिमु आफादनि साफ्रोमबो मावथि लोगोसे साफ्रोमबो बर' माहारिखौ आङो साबायखर बावदों बे बुब्लिनि थाखाय। आरो दुलाराय बर' हारिमु आफादनि जा थांखिफोरमोन जे बर' हारिमुखौ बुहुमाव सिनायथि होनाय फेहेरनाय बेखौ जोङो मावबाय थादों। जे बिनि जा मिडिया जा बिजों फरायसालि बा कलेजफोरनि गेजेरजों बेखौ फेहेरनाय फोसावनाय बेबो जादों। आरो जोंहा बड'लेण्ड इउनिभारसिटिनि गेजेरजों जा जोंनि Subha Brahma art and music college दङ, बेनि गेजेरजों जोङो बेखौ मावफुंनो हादों। डिग्रि कर्स बेयो जाजोब्बाय। आरो जोङो दायो बे मास्टार डिग्रि कर्सनि थाखाय थाम थिम खालामदों। जे बड'लेण्ड इउनिभारसिटिया जा सिलेबास आरो जोंनि कर्सफोरखौ बिदों, जों बिनि थाखाय थाम थिम खालामबाय थादों दायो। आरो साननैसोनि उनावनो बेबो MA कर्सआ जाफुंगोन। आरो जोंनि फरायसाफोरा जायफोरा बर' हारिमु दामनाय देनायनि सायाव मोसानायनि सायाव गोसो गुदुं बिथांमोना फरायनो हागोन। BTC नि अनगायैबो आसामनि दाब दाब जायगायाव थानाय जेराव माने हारिमुवा गोमालांनो हमदों, जेरै नगाव, मरिगाव आरो आसामनि अनगायैबो गुबुन नेपाल हादरावबो जे बर'फोरा दङ, बेबायदि बे जायगाफ्राव माबायदि बर' हारिमुखौ दाबायदि नोंथांमोना फोथांनायनि थाखाय? जोबोद मोजां सोंथि। बर' हारिमुखौ दायो जोंनि बे BTR बा आसामनि अनगायैबो जोङो गुबुन गुबुनावबो फोरोंनाय लोगोसे फोसावनायनि राहाखौ लादों। जे जोंनि BTR नि अनगायै जोंनि BTR आव दायो 12था जिल्ला दङ जोंहा। आरो आउट अफ BTR गथै आसामाव 25 जिल्ला दङ। कार्बि आंलं, गुवाहाटी, खोला कामरुप, बेनिफ्राय नगाव, मरिगाव, शिबसागर, डिब्रुगढ़, तिनसुकिया, बेनिफ्राय लखिमपुर, धेमाजि बेबायदि जिल्ला दङ। दा जों नुनो मोनदों जे जोंनि BTR नि बाहेरनि जायफोर जिल्ला आफादफोर दङ बिथांमोनाबो जोबोद गोसो गुदुङै बे हारिमुनि खामानिखौ मावबाय थादों। आरो जा बर'नि मोसानाय दामनाय देनायफोर बेफोरखौबो बिथांमोना जोबोद गोसो गुदुङै सोलोंदों। आरो बिनि गेजेरजों नुनो मोनदों जे बर' हारिनि साफ्रोमबो फिसाफोरा बर' हारिमुखौ मोजां मोनो। बर' हारिमुवा जे हारिमुनि खामानियाव बिथिङै हेफाजाब होदों। बेबो मोजां सोंथि। दानि जा सरकार BTR सरकार प्रमद बर' सरकार बिथांमोनखौ जोङो साबायखर बावदों जे जोंनि हारिमुजों लोब्बा थानाय जा आयदाफोर खाम, सिफुं, सेरजा, जथा, गंगना, बेनिफ्राय जोंनि गामसा, आर'नाइ, दख'ना बेफोरखौ जा GITEC खालामबाय बे सरकारनि हेफाजाबावनो जादों जों खावलायनाय लेखाहै। आरो बेबायदि बिथिंजों नायनो थांब्ला दानि जा सरकार प्रमद बर' सरकार बे हारिमु बेलायाव जोबोद गोसो दङ। जोङो दासिमबो जिफोर जों वर्कशप लादों बे वर्कशपफोराव बिथांमोना हेफाजाब खालामदों। नंगौ बेयो थार जे जोंनो थोजासे बिथांमोना होनो हायाखै बा EM फोराबो हेफाजाब होनो हायाखै, थेवबो जाय चिफ बिथां मानगोनां प्रमद बर' बिथाङा दुलाराय बर' हारिमु आफादखौ हेफाजाब खालामबाय थादों। आरो बिथाङा खोथा होदों जे उननि बेलायावबो आङो बर' हारिमुनि थाखाय बर' हारिनि थाखाय मावलांबाय थागोन। आरो बिथांनि जा खोथा होनाय बेजों जोङो जोबोद थुलुंगा मोननाय मोनदों, थुलुंगाखांदों आरो बोलो मोनदों हारिमुनि खामानि मावनो थाखाय। आरो बेबायदि जुदि थांबाय थायोब्ला जों थारैनो बर' हारिमुखौ जोङो गोग्गोम खालामनो हागोन। लोगोसे जोंनि जा हारि बेखौ जोङो गेरेमसा हारि महरै जोङो दाफुंनो हागोन। बर'नि मोसानाय बागुरुम्बाखौ वर्ल्ड गिनेस रेकर्ड खालामनायनि खोथा आथिखालाव बे माबायदि थासारियाव दं? जों बेखौ थांनाय बोसोरावनो जोङो मावफुंनो होननानै जों नाजादोंमोन। जोंनि BTR सरकारनि चिफ बिथां प्रमद बर' आरो आसामनि chief minister doctor Himanta Biswa Sarma बिथांमोन सानैनि नाजानायाव बेयो जाफुंनो गोनांमोन, नाथाय थांनाय बोसोर डिसेम्बराव बियो जायासै। आरो एप्रिलाव बिथांमोना खोथा होदोंमोन, नाथाय एप्रिलावबो नैबे MP election फैनायखाय बेखौ जोङो मावफुंनो हायासै। नैबे फैबाय थानाय बे बोसोरनिनो बे अक्ट'बर नभेम्बराव बिथांमोना जानायनि एसे ग्रिन सिगनेलखौ होदों आरो जुदि बेयो थारैनो जायोब्ला बेयो मोनसे बर' हारिनि थाखाय जोबोद देरहासारनाय जागोन।